हेलो गासिखौबो आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन खनसे फरायनायखौ जासिहरबाय ओमफ्राय दिनैहाय लोगोफोर जोंहा फेमिलि पार्टि दङ आरोना बेखौनो आं नोंथांमोननि एसे भिडिअनि गेजेरजों एसे माने देखायलांनो लुबैबाय ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा जोबोरैनो नायलांदो दिनैनि भिडिअखौ आं देखायलांबाय थानोसै बाहेरायाव मा खालामगासिनो दं आं बेखौनो भिडिअ देखायलांबाय थानोसै नोंथांमोना जोबोरैनो नायलांबानो जाबाय भिडिअखौ बिदिब्ला भिडिअखौ आं देखायलांबाय थानोसै बाहेरायाव उन्दुफिनबाय Rara Mama Wow, Mama Mini deh Mama, nanti tambah tadi sana deh Kita tambah tadi Uy नारेंखल एवगासिनो दङ आं लोगोफोर माने दायो हरावहा बाजैमोन फैयोबा माने फिथाबो बानायगोन नालाय बेनिखायनो आङो नारेंखलखौ एवनानै रेडि खालामनानै दोनग्रोसिगोन आरोना ओमफ्राय बिसोर फैबा मालाय फिथाखौ बानायसिगोन आरो बाजैमोना ओमफ्राय आं दायो नारेंखलखौ एवबाय थादों लोगोफोर रेडि खालामनानै दोनखानोसै ओमफ्राय बाजैया फिथा बानायनो स्टार्ट खालामबायानो जोंहा बाजैमोन फैबायमोन माने मोनाबायमोन नालाय बिसोर गासैबो फैजोब्बाय बाजै सानै दङ गामियाव हाबा जानाय बिसोरो फैबायमोन आरोना ओमफ्राय दा फिथा बानायनायखौ स्टार्ट खालामबायानो जोंहा ओमफ्राय फिथा बानायखांनायनि उनाव मा संगोन दिनैनि आइटेम्सफोरा मा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय अब्लानो नुलांबाय थागोन ना मा होनो लोगोफोर नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय दिनैनि भिडिअखौ ओमफ्राय आङो गेसाव ना फ्राय खालामना लाग्रोनो नागिरबाय ओमफ्राय अरदाबाव बनजों माखासे बेदरफोरखौ संगासिनो दङ बाजैमोना नाखौ फ्राय खालामनानै लाग्रोनोसै आं गेसावहा ओमफ्राय नै बिथिं हांसो बेदर एवगासिनो दङ बाजैया नै बेयो ओमफ्राय हांसो बेदर आरोना बेदरखौ अरावहाय एवबाय 지금 사무실 해보고. 응, 따라. 비마도 사줬더나. Baru-baruनिफ्राय माबासिम पासतानि सिगांसो रेडि खालामफासो खस्थ'
राव आं होबायानो नै आं होबायानो हायासै खन्थाइ देब्रबलाय खोबग्राया बेजों खोबनानैसो आं